नुदुर बिराब दुलार बाथौ गौथुमा रुपाथि मायथाइफोरनो साखाफारा खालामनाय जादों बेनि गेजेरजों दिनै मा मेसेज हरदों? गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम अननायारि सिबिनाय खुलुमनाय जासिग्रोबाय। दा जोंनि बे नौदार आनसलिकनि सिङाव थानाय सिरसा दालाय बाथौ धोरोमारि गौथुमा 2000 मायथाइयाव जों गायसनजेननाय जादों थानसालिखौ। ओमफ्राय दायो 25 बोसोर जाबाय जोंनि गायसनजेननाया। 25 बोसोर जानायलाय जोङो रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो माखासे आरसि आफाद दानानै जोङो थाम थिम खालामनाय जाबाय। बेजों लोगोसे नौदर आनसलिकनिनो मागोनि नैथि गोथार सानखौ जों खुंफानो लादों आरो लोगोसे बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि बाथि सावरायमेल खुंफानो लादों। दा बे सावरायनाय गासै हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों आरसि आफादनि आङो नेहाथारि जानानै बेखौनो फोरमायनो लुबैदों। जोङो रायजो राजानि हेफाजाब आरो मददनि गेजेरजों माखासे रां अनसुंथाइ खांनायनि गेजेरजों जों दिनै माखासे मावनांगौ हाबाफारिखौ जोङो थाम थिम खालामजोबनाय जाबाय। बेजों लोगोसे जों बेखौनो लुबैयो जोंनि जि हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्राव गासै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ आबुङै जाफुं होफैगोनखौ मिजिंथिदों। आरो लोगोसे बे हाबाफारियाव जोङो आलासि महरै जों लेंहरनाय जादों जोंनिनो बिश्वनाथ समस्तिनि MLA जोंहा प्रमद बरठाकुर सार आरो लोगोसे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनिनो नेहाथारि गणेश दैमारि सार आरो लोगोसे जोंनि साखाथियावनो थानाय अरुणाचल स्टेटनि मिनिस्टार जोंहा बिउराम वागेखौबो गेवलां मेलाव हांख्रायनाय जादों। बिथांमोनखौ हांख्रायनायनि गेजेरजों जोङो गोथार सानखालिनो जों गेवलां मेल लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो गोबां बादायनायबो लानाय जादों। बेयाव आर'ज बादायनाय आरो लोगोसे हारसिं बादायनाय, जथाय बादायनाय आरो लोगोसे मोसानाय, हारसिं मोसानाय आरो लोगोसे हानजा मोसानाय आरो लोगोसे दिउरिफोरनि जोङो मोन्थोर रायनाय बादायनाय जों लाफानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो बेयाव बिश्वनाथ जिल्ला लाइमोन आफादनि सानसे जों डेलिगेट हाबाफारि लानाय जादों आरो लोगोसे अखानायै जोङो लाइमोन आफादनि गेवलां मेल लानाय जादों। बेजों लोगोसे नौदर आनसलिकनिनो सानसे जोङो थान्दै मेल लानाय जादों। बेजों लोगोसे जोङो 28 अक्ट'आव जोङो गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलनि गेजेरजोंनो जोङो फोजोबनो लादों गासै हाबाफारिफोरखौ। बेयाव जोङो धोरोमारि डेलिगेटआव जोङो धोरोमारि हाबाफारि गोबां सावरायनाय जागोन आरो लोगोसे बिश्वनाथ जिल्ला हिसाबैबो लाइमोननि माखासे मावथांखिफोरखौ नैबे डेलिगेटनि गेजेरजों सावरायनानै थि खालामनानै धोरोमनि माखासे मावनांगौ खामानिफोरखौ मावनो थाखाय थाम थिम खालामनाय जागोन। आरो लोगोसे बर' हारिनि जि आंगो धोरोम बे बाथौ धोरोमखौ फेहेरनाय, फोगोमनाय आरो फोसावनायाव माखासे लाइमोनफोरनि मावनांगौ हाबाफारि दं हिसाबै बेयाव सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना थि खालामनानै थांखि लानाय जागोन आरो दा आं बेखिनिखौनो फोरमायदों। आरो लोगोसे जोंनि बे गेवलां मेलाव रायजो राजाखौ बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायदों आरो लोगोसे जोंनि बे बादायनायफोराव बैखौ बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायनानै आंनि बे बिबुंथिखौ आं एसेनोसै। बे हाबाफारियाव गासै बेसेबांथो जथाय एबा बेसेबां बिजाबफोर बाहागो लादों? जोंनि बे नौदर बियाबनि सिङाव गासै 9था जथाय दङ। बे 9था जथाय दङ हिसाबै जोङो बे गोथार सानाव जोङो 9था फिरफिला बिर होनाय जागोन। ओमफ्राय जोंहा आनसलिकनि मोनसे थागोन, बेजों गासै 10था फिरफिला बिर होनाय जागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा बे 25 बोसोरसालिया जि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय, बे फोरबो फालिथायाव जोङो 1000 आलारि बाथि जों फोजोंनाय जागोन। बे 1000 आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों जोङो बे रंजाथाइ हाबाफारिखौ लानाय जागोन रुपाथि मायथाइ फोरबो हिसाबै। दा बेखिनियानो। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. Last year से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness
with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तो मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.